मावनो हायाब्लाबो बिबैया संना जाहोदों। मावनो हायाबाबो खेंखाय खेंखाय सोगोम सोगोम आं मावना जाहोदों खस्थ' मस्थ'। नाथाय दिनै गथ'फ्रा ओंखाम खबसेबो संनो जानो रोङा, गावसिनि पेन्ट गांसेबो सुना लानो रोङा। नाथाय बिबैया 4 बोसोर बेमारजों भुगिनांना दं। दरबायदि जादों, बियो जाबाय 4 बोसोरसो जाबाय। नाथाय बिदिनो आं लासै लासैनो सोलिनांदोंमोन, थाखा गैया फैसा गैयालाय गारजानो। उन्दै समावनो बिमा बिफा गोमाजानाय सानै उन्दै गथ'। बिबैया गावनो खांदोंमोन, नाथाय दा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांना दं। उदालगुरियाव सासे उन्दै खुदियाखौ लानानै गोथौ जिंगायाव गोग्लैनानै दं सासे बिबैया। उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर बिसिडिसिनि बनगुरुम गामिनि थागिबि मुस्रिमा काट्रिना नार्जारिया गोलाव समनिफ्रायनो सानै उन्दै फिसौज्ला रहित आरो अमित नार्जारिखौ लानानै गोथौ जिंगायाव गोग्लैनानै दङ। जाहोना बिसोर उन्दै समावनो बिमा बिफा खोमानांनायाव गावनो दिन हाजिरा मावनानै खांदों बादोंमोन। नाथाय दा गावनि देहाया मिथि मोनस्लाबै मेगन गोसा बेरामाव गोग्लैनायनि जाहोनाव गोबां दुखु जारलाजों भुगिनानै दङ। लोगोसे सोरबाफोर गोसो गुदुं सुबुंफोरा गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बार 70680260000642 IFSC PUNBO RRBA GB आव मदद हरनो खावलायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बियाबनि सान्तिपुर प्राइमारि बिसिडिसिआव, जाय बिसिडिसिनि मोनसे गामि बनगुरुम, बे बनगुरुम गामियाव मोनसे न'खराव दुखुजों साग्लोबनानै दङ। जाहोना जाहैबाय सानै उन्दै खुदियाखौ लानानै। बे उन्दै खुदियाया उन्दै समावनो गावनि बिफा आरो बिमाखौ खोमानानै लानांदों, जायनि जाहोनाव बिथांनि बिबैया बिसोरखौ स्कुलाव फरायहोदों, जाहोदों, लोंहोदों। दा बिबैयाबो बेमाराव गोलैनानै दङ। दा बिनिनो माखासे साननो गोनां बाथ्राया जानानै फैदों। दा नैबे समाव आं जिहेथु नैबे न'खरनि बिगोमा, बै सानै गथ'नि जिथु बिबै, बे बिबैनिफ्राय जिथु आं माखासे खोथाखौ आं मिथिना लानि। बिथाङानो गोबाव समनिफ्राय माखासे बेमार आजारजों भुगिनांनानै दंबाय थायो। बिथाङा दा बायदियाव जुदि माबा मोनसे जायोब्ला बै उन्दै सानै फिसौफोरनि इयुना खोब साननो गोनां जानानै फैदों। दा नैबे समाव दंफैयो आंनि खाथियाव जिहेथु बिथांनि नैबे न'खरनि जिथु बिगोमा, बिथांजों जों माखासे बाथ्राखौ जों मिथिना लानि। खुलुमबाय। खुलुमबाय। नोंथांनि मुङा? आंनि मुङा काट्रिना नार्जारि। मा जादोंमोन नोंथाङा? आं मा जादोंखाय माने आंहा टिउमार बेदर बायदि जादों। बेयो जाबाय 4 बोसोरसो जाबाय। नाथाय बिदिनो आं लासै लासैनो सोलिनांदोंमोन, थाखा गैया फैसा गैयालाय गारजानो। दा बेनो आंहा बेदरा बारायलांगासिनो दं, रोदा रुदु सागासिनो दं, सोलिनो हायि बायदि जालांबाय। नाथाय दिनै आंहा रांखावरि गैया, हा हु गैया। माबा मोनसे थाबाबो आं बेफोरखौनो बन्दक होनाबाबो फानग्लुंबाबो आं बे बेमारखौ गारजासिगौ। नाथाय जेबो राहा गैया। दा फिसौ सानै दङ। फिसौ सानैया बेसेबां क्लासाव फरायगासिनो? दा फिसौ सानैया सासे 5आव, सासे क्लास 3आव। बिराद खस्थ'जों आं बिसोरखौ सोलिहोदों। मावनो हायाबाबो खेंखाय खेंखाय सोगोम सोगोम आं मावना जाहोदों खस्थ' मस्थ'। नाथाय दिनै गथ'फ्रा ओंखाम खबसेबो संनो जानो रोङा, गावसिनि पेन्ट गांसेबो सुना लानो रोङा। बिसोरनि थाखायबो आंहा बहुद दुखु। आरो सोरबाफोर नोंथांनियाव नायफैदोंमोन नामा? नोंखौ खबर लाफैदोंमोन नामा सोरबाफोर? आंखौ खबर लाग्राथ' रावबो गैया। रावबो खबर लाफैयाखै? रावबो खबर लाफैयाखै आंखौ। दा डाक्टारनियाव थांनाय स्लिपफोर दङ नामा नोंनियाव? डाक्टारनाव थांनाय स्लिपफोराथ' आंहा सिगांनि अपारेसन खननै जादोंमोन। आंहा फिसा थानाय समाव आंहा फिसाया रुंसारि जालांबाय। आजि 8 बोसोरसो जाबाय आंनि फिसा रुंसारि जानाया। दा सिगाङाव नोङो मा खामानि मावनानै फिसौफोरखौ खांबाय थादोंमोन बा जाहोबाय थादोंमोन? आङो सिगाङाव बिदिनो बिराद खस्थ' मस्थ' मालायनाव मावोमोन, हाजिरा मुजिरा। दाउ अमा बायदिसिना खस्थ'यैनो फिसियोमोन आं, बोरमा आदि मोसौ आदि बेफोरजों जाहोदोंमोन आं। जोंहा जिहेथु बुंदों गोबां खस्थ' दुखु जारलाजों बिथांनि फिसौ सानै, बे फिसौ सानैखौ बिथाङा
खस्थ' खालामनानै जाहोदों लोंहोदोंमोन। दा नैबे समाव बिथांनि देहाया नोरजिया जानायलाय खोब बेफोरावबो जानाय लोंनायनि बेलायावबो गाननाय जोमनाय सुनायनि बेलायावबो बिथाङा खस्थ' मोनदों होननानै बुंदों। दा लोगोसे जोंनि बियाबनि जिथु मानगोनां डेपुटि चिफ बिटिआरनि बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौबो बिथाङा खावलायदों जाहाथे बिथांनि बेमारखौ फाहामथाय लानो थाखाय दा बिथाङा एसेबाबो अनसुंथाइ होगोन बे बेलायाव बिथाङा बुंथिदों। दा जों दंबावो बिथांनिनो न' खाथिनि बा न'खरनि जानाय सुबुं जों बिथांजों माखासे बाथ्राफोरखौ जोङो मिथिनानै लाबावनि। बिथाङानो जाहैबाय नैबे बेमारिनि बियानै फिसाला बिथां मार्सेल नार्जारी। जों बिथांजोंबो माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिना लागोन बिनि सोमोन्दै। खुलुमबाय नोंथांखौ। खुलुमबाय। दा जिहेतु नोंनि आनै बे आनैया गोबाव समनिफ्रायनो दुखु जारलाजों दा भुगिनानै दंबाय थायो। दा नैबे बेलायाव नोंथाङा मा बुङो? दुखु जारलायाथ' सिगांनिफ्रायनो बहुद बेबायदि खस्थ'नि गेजेरजों सोलिबोनाय बे मोनसे न'खर। आंनिनो बिमानै जायो। मोनसे समावहाय फिसाला दंमोन। फिसालायाबो मोनसे समाव बेबायदिनो माखासे माबानि थाखाय बेबायदिनो सोरजोंबा माबा जाबाय बेबायदिनो रुंसारि खालामजाबाय। बेबायदिनो बिनि उनावहाय रावबो गैला। बिथांनि माबा दंमोन बिहि दंमोन, बिथाङाबो हौवा गैयैलाय गुबुन सासे बेबायदिनो फिसाय लाहैबाय। लोगोसे सानै गथ'फोर थालांबाय बिसिनि। दा बेखौ आनैया फोरोंदोंमोन, जाहोदोंमोन, लोंहोदोंमोन। नाथाय बिथाङा सिगाङावबो खेबसे बेराम जाखांखाबाय। बे बेराम जानायावहाय फिसाला थानाय समाव फिसालाया नायदोंमोन, दाहायदोंमोन। खननै अपारेसन जाबाय। बिनि उनावथ' फिसालायाबो गोमालांबाय। गोमालांनायनि उनाव दा बिथाङा फिन खेबसे बेराम जाबावदों। दा बे समावहाय बिथांखौ बेबायदि नायनो हानाय बिदि नायनायनि जेबो राहा लानाय जायाखै दासिमाव। सरकारनिफ्राय बेबायदि दासिमाव जेबो अनसुंथाइ बेबायदि गैथ'वा। समाव जों बिथां मार्सेल नार्जारी जिहेतु बेमारिनि बियानै फिसा, बिनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोननाय जाबाय। जिहेतु सिगाङाव बिथांनि फिसाला दङमोन आरो बिहामजो दङमोन। फिसालाया रुंसारि जाखांनायनि उनाव बिनि बिहामजोआ गुबुन हौवाजों थांदों होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसे नैबे समाव बिथाङा खावलायबावदों दि जोंनि जिहेतु दायो जोंनि बिटिआरआव सोलिबाय थानाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल आरो बिजेपि जिहेतु जथाय सरकार सालायगासिनो दं, बिथांमोननिफ्राय माखासे नैबे बिमानैनि मुङाव बेमारखौ फाहामथाय लानो थाखाय राङारि अनसुंथाइ लुबैदों। आरो नैबे समाव आङो फिन खेबसेबाव नैबे बेमारिनि न'खरनि जानानै लोगोसे बड'सा नायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै उदालगुरिनिफ्राय आं सोरांसार बाग्लारिखौ